Hello guys, good morning. दा दखानाव दंथ'यो आं दा फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय बयनिसिमबो। अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय। बेफोरबायदिनो आं माने जानला मोनला रोंथारै ब्लग आरोना। नायलांदो बिदिब्ला आं दाथ' गरम बोथोर मोनफैबाय नङा होमबा? गरम बोथोर ओमफ्राय आंनिया मोनथाम फ्लेभारनि आङो माने थान्दा लाना फैदों आरोना। बेखायनो नोंथांमोननिफ्राय शेयार खालामनोसै। नायबानो जाबाय आं दखानाव दङ। नै मोनसे नैबे जाबाय थाइजौनि मा गोदै लोंनो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय मा गोदै लोंनो। ओमफ्राय नैबे जाहैबाय लिसु नुदोंना केमेरायाव? नैबे जाबाय लिसु मिक्स नैबे जाहैबाय मिक्स माने बेयाव आपेल कमला थाइजौ सब दङ आरोना मिक्स नैबे एसे दङ आरो फ्राम नैबे जाबाय सुमफ्रामनि सिमफ्रिम एबा सुमफ्राम बेलेग बेलेग जाथियाव मायबा बि बुङो आरोना बेलेग माने फाखाया आरो बेलेग बेलेग जायो बेलेग डिस्ट्रिक्टआव बेलेग फाखा बेलेग डिस्ट्रिक्टआव बेलेग जोंनाव मानसिफोरा दा नैखौनो लोंबाय थादों। ओमफ्राय मेंग' दङ फामटास दङ मेंग' दङ स' बिनोमोन बेफोरबायदिनो आं माने 10 मिनिट ब्लग सिस्टेमावबो होनो नाजागोन आङो। स' जै बर'